UPPL दोलोनि सोद्रोमाफोरा थारैनो प्रमद बर'नि दैदेननाय सरकारखौ मोजां मोनमाराखै नामा? बे साननैसोनि गेजेरावनो 500निबो सायाव जोङो UPPLनिफ्राय ओंखारगोन। प्रमद बर'नि UPPL सरकारा रायजो राजानो बाथ्रा होनाय बायदि खामानि मावफुंना होनो हायाखै नामा? थार्ड क्लास मानसि दिनै कुपन बायदि थायोब्ला दिनै जों लाइमोनफोरा जायगा गैया, जों बेखौ नुहुरदों आरो दिनै बिथांनि जे केरेक्टार, बे केरेक्टारा दिनै लाइमोनफोरखौ दुखु मोनहोदों। प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकाराव थारैनो इसिङारि बेले बेजे जामारदों नामा? कुपन बायदि मानसिया थायोब्ला जोङो मालाबाबो UPPL हान्जायाव जोङो थानाय नङा। साननैसोनि गेजेरावनो 500निबो सायाव जोङो UPPLनिफ्राय ओंखारगोन। दुफां बर'आ खौरां बिजोङाव रोखायै बुंदों दि बे साननैसोनि गेजेरावनो 500निबो बांसिन UPPLनि सोद्रोमाफोरा ओंखारगोन होननानै। खुलुमबाय बयनिसिमबो। बे समाव मोनसे खोथा बयनिसिमबो